हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबाव समनिफ्रायनो जों गासिबो मिथिगौ मासे सियाल बोराय दिनैनि समाव बेफोरबायदि सियाल बोराय आरो जेबो खामानि आरो गैलिया आलु गेसाव लानानै खख्लाबारि समस्थियाव बिथाङा फाननो फैदों जोंनि खख्लाबारि जाला बे ओनसोलाव गतिके बे ओनसोलनि गासैबो रायजोआ आलु गेसाव आरो जालिया प्रमद बर'नि जि गोदान आलु जि माने हाइब्रिड आलु गोदान मुगानि जि आलु बेजोंसो रायजोफ्रा गोजोननाय दं कामार दैसा प्राइमारि हिसाबै जोंनि बुथ कमिटि आरो युथ आरो वमेन आरो पेरेन्ट गासैबो बडिनि गासैबो दैदेनगिरिखौ लिंहरनानै ज' गाबोननिफ्राय जाहाथे जोंहा फुल केम्पेनिं सोलियो बिनि स्ट्रेटेजि आरो जोंजों खनसे अनलायनाय जासिलायनानै गाबोन जिहेतु जोंनि जात्रा केम्पेनिंनि बेनि मोनसे माने हाबाफारि लादोंमोन आरोखि मन्टु बर'खौ जों खख्लाबारि समस्थियाव पुरा बिटिआरनि गासैबो रायजो राजा लोगोसेनो जोंनि सरकाराव थानाय EM GM आरो आसाम सरकाराव थानाय MLA गासैबो ज' खेबसे बिथांनि हाबा हिसाबै बिथांखौ जों जुलि जोंनि BTCखौ खुंथाय गोहोआव फैनो थाखाय खुंथायजों जुलि होनो थाखाय जों ज' जाजोबदों आरोखि बेवहाय जा बिदि बुंनांगौ माने बेसेबां भट खोथा फैया बेवहाय बेलेगा भट मोनगोना बुहुत आसा खम थेवबाबो आं सानो 35,000निबो बारा भट लानानै जों बेयाव गोरलैयैनो देरहागोन होननानै आंहा बिश्वास दं आरोखि हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबाव समनिफ्रायनो जों गासिबो मिथिगौ मासे सियाल बोराय गतिके सम सफैनाय एखे बारि खनायाव थाखुमानानै हयथ' अबेबा जोङो मोनथिनो मोन्दों सोंथिंबायगासिनो दं होननानै दिनैनि समाव बेफोरबायदि सियाल बोराय आरो जेबो खामानि आरो गैलिया हाराया गोरा नंलिया माने गासिबो दुरबल जाजोब्बाय आरो आलु गेसाव लानानै खख्लाबारि समस्थियाव बिथाङा फाननो फैदों जोंनि खख्लाबारि जाला बे ओनसोलाव गतिके बे ओनसोलनि गासैबो रायजोआ आलु गेसाव आरो जालिया प्रमद बर'नि जि गोदान आलु जि माने हाइब्रिड आलु गोदान मुगानि जि आलु बेजोंसो रायजोफ्रा गोजोननाय दं गतिके हाग्रामा महिलारिनि बिथांनि बे खख्लाबारि समस्थियाव केम्पेनिंखौ लानानै जोंहा बिराद बुरजा साननांगौबो गैया रायलायनांगौबो गैया आरोखि बिथाङा जाम्बा जाबाय आरो सिमांखौनो बिथाङा रायजोफोरनो खोन्थाबाय थायो रायजोफ्रा बे खोथाखौ खोनासंनो बाबाय गोलाव सम सरकार गठन खालामनाय 1.5 बोसोर आगोलनिफ्रायनो सानफ्रामबो सरकारानो बानायबाय थायो बे खोथाखौ रायजोफ्रा मोजां मिथिगौ बिनि सरकारा गावनि बिखायाव गावनि खर'आव बेमार हिसाबैसो हाबनानै दं होननानै आं बुंनो सानो आरो